उफ्रा बिसायख'थियाव जोङो थोंजोङै गसाइगाव बियाबनि मानगोनां जिरन बसुमतारी आरो तामुलपुर बियाबनि जलेन दैमारी लोगोसे बिजेपिनि फणिधर तालुकदारखौ जोङो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि आरडिनि आगोलनि अथरिटि हिसाबै जोङो थोंजोङै समर्थन एबा हेफाजाब होनो जोङो जोंनि मावथि लोगोफोर आरो रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ जोङो दिनैनि बे मा होनोमोन प्रेस मिटनि जुगेदि जों खावलायनो आरो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। दिनैनि बे जोंनि प्रेस स्टेटमेन्ट होनाय लांगोनायाव नुजाफैनाय बर'लेण्ड बा बर'नि गुबुन गुबुन इलेक्ट्रनिक मिडियानि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन, जोङो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड रन्जन दैमारी गुटनि जानानै बेखौनो जोङो फोसावनो नागिरदों जे जोङो फैगौ उफ्रा बिसायख'थियाव जोङो थोंजोङै गसाइगाव बियाबनि मानगोनां जिरन बसुमतारी आरो तामुलपुर बियाबनि जलेन दैमारी लोगोसे बिजेपिनि फणिधर तालुकदारखौ जोङो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि आरडिनि आगोलनि अथरिटि हिसाबै जोङो थोंजोङै समर्थन एबा हेफाजाब होनो जोङो जोंनि मावथि लोगोफोर आरो रायजो राजा बर' रायजो राजाफोरखौ जोङो दिनैनि बे मा होनोमोन प्रेस मिटनि जुगेदि जों खावलायनो आरो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। जिहेतुके जोङो थोंजोङै बे रिहेबिलिटेसन खामानिखौ मावबाय थादों आरो गुबुन गुबुन कभिडनि सिटुएसन आरो रायजोनि जि इलेक्सननि सिटुएसननि थाखाय एसे डिले जादों बा लेहेम जादों, किन्तु बे इलेक्सन बायनायनि लोगो लोगोनो नेक्स्ट नभेम्बरनि गेजेरावनो बे जिखिनि थालांदों जोंनि मावथि लोगो मोनब्रै NDFBनि जि माखासे थालांनाय रिहेबिलिटेसन होनो गोनां फार्स्ट माबाया आरो 4 लाखसनि जि मोनसे स्किम दंमोन बेयो जाफुंगोन होननानै जोङो फोथायदों। जायफ्रा खुद्रिदों आसलते बिथांमोना सिगाङाव बोरै थालांखो गावसोरो गोसो होनाया मोजां आरो कारन जोंहा माखासे माबाया मा होनोमोन जायफ्रा एक्सुवेल थालांनायनि कारनखौ मिथियो बिथांमोना खुद्रिनायखौ जों नुवाखै आरो। बिथांमोना जे मोनसे बाइकनि गेजेरजों बुंदों जे बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारा बिटिआर गोरोबनानै खम जादों बिथांमोननि गनायनि सायाव दाबो दि हारिमुनि बाथ्राखौथ' आङो बारा खोनानो मोनाखै, किन्तु बिथाङा एक्सुवेल माबाखौ मिथिनानै बुंदोंना बुङाखै जों मिथियाखै, किन्तु जोङो माखासे मा होनोमोन खुद्रिनाय देखायनायावसो माखासे मा होनोमोन जि प्रसेस बे थाबथाना दङ। हयथ' बिथांनि जि जोङो रेगुलार बेल एबा रेगुलार बेलथ' नङा डाइरेक्ट गथारनायनि जि मोनसे जोङो आर'ज बिलाइ होदों एबा जोङो मोनसे माबादों बे एडभान्स जादोंमोन, दा एसे थाबथादों। बेखौनो जों बुंगोन जे फैगौ समफ्राव जुदि जोङो मोजांनो सावरायनानै जोंनि बे प्रसेसखौ आरो दावगा होनानै जोङो बिथांमोनखौ गहोनो हागोन होननानै आं फोथायदों। आङो फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जोंनि नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड आरडिनि आगोलनि अथरिटि जानानै गासै जोंनि दोलोनि मावथि लोगो बिथांमोन लोगोसे बर' रायजो राजा बिथांमोनखौ बे फैगौ जि उफ्रा बिसायख'थियाव जि मोनथाम जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जि उफ्रा बिसायख'थि जाबाय थादों बेयाव जि UPPL आरो BJP दोलोनि बिजाथि बिथांमोनखौ
भट होनानै देरहासार खालामनो थाखाय आङो खावलायनो थाबाय। लोगोसे जोङो माखासे जोंनि रायजोनि जि हरबांगिन उन्नति बा गासै जेरै जों जौगानायखौ नागिरोबा बिथांमोनखौ सरकाराव दैथायहरनानै जोंनि जि मोननांगौ मोन्थाय बेखौ जाहाथे आदाय खालामो आं बेखौनो खावलायनो हाबाय।